हाथिसार प्राइमारिनि गाम्बारि बिल गामियाव दिनै जोंना UPPL दिनाव BPF निफ्राय जयनिं जाफैनाय मोनसे प्रग्राम दंमोन। गोजोननाय मोन्दों दिनै गेदेर प्रमद बर' बिथांनि जा थांखि बड'फा UN ब्रह्म बिथांनि जा सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायनि थांखिजों जोंनि सरकारा गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो दिनै गोसो मोदोम जिउ होनानै बर'खौ खौसेथि खालामनायजों लोगोसे गासैबो जाति जन'गोष्ठिखौ लानानै माहारियारि बादखौ बोरै बोखांनो हागोन, बोरै जों जौगाहोलांनो गोजौसिम दावखोहोनो हागोन, बे थांखिजों जों खामानि मावबाय दं। बेखौनो मोजां मोननानै दिनै BPF खौ नागारनानै UPPL दिनाव लैहोर जयेन जागासिनो दङ। जों दा जयेन जानायनि टाइमखौनो होख'नो हायाखै। जेखियानो जायाथों बे जोंनि हारिनि थाखाय मोनसे गाहाम सिगनेल। नब कुमार सरनियाया बिथांखौ ST नङा होननानै फोसावबाय थादोंमोन। दा बिथाङाथ' ST नङा होननानै प्रमान जाखाबाय। नमिनेसनखौ साबमिट होनो हायो, रिजेक्टआथ' जाखागोन, बेथ' साभाबिक। बयहाबो होनो हानाय मोन्थाय दङ। गतिके मोननाय मोनैया बेखौ इलेक्सन कमिसनारा गाव डिसिसन लागोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।